रुलिखादा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसनिफ्राय अस्त्र शस्त्र लुटपाट खालामनाय मटर गारि बुख्रुबनाय पुलिस फर्स बिनि सायाव हामला खालामनाय आक्रमणनि स्टाइला खिन्थु साधारन स्टाइल नङा बेयो। जों बेफोरखौ स्ट्रिक्ट भाबै दमन खालामनांगौ, हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ, साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। सोनाब संकस दैनिफ्राय मानास दैसिम बेयाव गोबां असिनाखि मानसिफोर हाबनानै दंफैयो, जायफ्रा जोंनि जायगानि मानसिजों गोरोबा, भाषाबो एखे नङा। बिसोरबादि मानसिया जोंनि जायगायाव माबोरै थाफैखो? थागिबि फिसा बर' फिसाखौ गावनि जायगायावनो बाहेरा मानसिया फैनानै बुथारफैनाय खिन्थु आसरित, बेथ' खोब गोरलै बाथ्रा नङा बे। जायनाखि दस्यु मानसिफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ आरो बिसोरनि गुदियावनो दं जोंनि बेरेखा थुना होग्रा, बेफोरखौ जों हमनांगौ। ट्राइबेलफोरखौ रावबो जेबो खालामनो हाया, मानोना आयेनाव जोंनो फरेस्ट राइट एक्टआवनो होखादों, खमथा होखादों। जों दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि जायनाखि फरेस्टनि काउन्सिल हेड अफ द डिपार्टमेन्ट, बेनाव जों दिनै मोनसे फल अप एक्सननि थाखाय मेम'रेन्डाम फैदों। फल अप एक्सना जाहैबाय, बिथाङा जोंनो दाखालि 22 तारिखखालि 22 एप्रिल खालि मोनसे स्टिकनि कपि जोंनो हरदों। बे स्टिकआ जाहैबाय बे फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय एनक्ल'जारफोर दङ, बेखौ होखारनो थाखाय बिथाङा बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि स्टिक लिरदों, होखारगोन होननानै बिथांमोना बुंदों। दा गथिखे बे स्टिकखौ लानानै जों दिनै बिथांखौ आरो जोङो मोनसे धन्यबाद, ग्रेटिटिउड होनाय जाबाय जोंनि तरफनिफ्राय। नोंथाङा जे जोंनि स्टिकखौ लानानै जों दाबि खालामनायखौ लानानै नोंथाङा एक्सन लानो नागिरदों, बेनि थाखाय नोंथांखौ धन्यबाद। आरो फल अप एक्सनखौ लानांगौ, बिनि मेम'रेन्डाम आरो नोंथांमोना मोनसे टाइम बाउन्ड मोनसे पलिसि लानांगौ, टाइम बाउन्ड पलिसि। आरो जों बे इनक्रचमेन्टफोरखौ जों दोननो नाङा, होखारनांगौ। जों बेखौ जोङो दाबि खालामबाय थादों। आरो थांनाय जायनाखि 17 तारिख एप्रिलाव रुलिखादा फरेस्ट अफिसखौ गाग्लोबनानै फरेस्ट अफिसनिफ्राय अस्त्र शस्त्र लुटपाट खालामनाय, बे जायगायाव मटर गारि बुख्रुबनाय, फरेस्ट फर्स, पुलिस फर्स बिनि सायाव हामला खालामनाय, बेफोर गिलु बालु मोनसे आक्रमण बियो। बे आक्रमणनि स्टाइला खिन्थु साधारन स्टाइल नङा बेयो। आक्रमण खालामग्राफ्रा पाब्लिकआनो साधारन मानसियानो खालामदोंब्लाबो खिन्थु बे नेचार अफ एटाक, बे नेचार अफ एटाकआ एक्सुवेलि जों जेराव बाहेरायाव जों नुयो मावबादि आक्रमण, बेबादि आक्रमणनि स्टाइलखौ जों नुयो आरोखि। बेनिखायनो जों बेफोरखौ स्ट्रिक्ट भाबै दमन खालामनांगौ, हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ, साजा होनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। आरो फरेस्टआव इसेबां इलिगेल भाबै बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय दङ, बिसोरखौबो उच्चेक खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामदों। दिनै गोबां जोंनि हाग्रायाव ओरै सोनाब संकस दैनिफ्राय सानजा मानास दैसिम बेयाव गोबां असिनाखि मानसिफोर हाबनानै दंफैयो, जायफ्रा जोंनि जायगानि मानसिजों गोरोबा, भाषाबो एखे नङा। बिसोर हिन्दी रायज्लायग्रा। बेनिखायनो बिसोरबादि मानसिया जोंनि जायगायाव माबोरै थाफैखो? बे मोनसे गिदिर कुइसन। आरो दिनै बिसोरबादि थानायनि थाखायनो दिनै जोंनि जायगायाव सावथालजों बर'जों सब समाय बुलाय होनो थाखाय बिसोरो थुलुंगा होबाय थायो, एरना होबाय थायो, जाय फले गाज्रि घटना जायो। थांनाय 12 तारिख जानुवारियाव सिखना जोहोलावखौ बुथारबाय, बै आवदां बाजार खाथियाव। बेथ' मारात्मक घटना बेयो। बे एखेबारे गिलु बालु आक्रमण बेयो। थागिबि फिसा बर' फिसाखौ गावनि जायगायावनो बाहेरा मानसिया फैनानै बुथारफैनाय खिन्थु आसरित, बेथ' खोब गोरलै बाथ्रा नङा बे। बेफोरखौ जों नायनानै बे जायनाखि दस्यु मानसिफोरखौ हमनांगौ, एरेस्ट खालामनांगौ। आरो बिसोरनि गुदियावनो दं बे जोंनि बेरेखा थुना होग्रा, बेफोरखौ जों हमनांगौ, बेखौ दाबि खालामदों। आरो दिनै जों मिथिनायाव जायगानि मानसिफ्रा जेरै जों खोन्थाबाय थायो, बे हाग्रा ओनसोलनि खाथि मानसिफ्रा बे हाग्रा ओनसोलाव सिलाय लायै लायै गिलु बालु अस्त्र लानानै गिदिंनाय हिनजाव हौवा लोगो मोनो, बे बाथ्राखौ जोंनि सायाव खोन्थादों। आरो बेखौ मावबादि होननानै मानसिफ्रा सन्देह खालामदों। आरो जागोन बे नंखायबो नङा, मानोना थांनाय 23 तारिख जायनाखि अक्ट'बर 2025 बेयाव सालाकाटि क'क्राझार रेलवे ट्रेकआव जि बमा होदोंमोन, बे बमा होनायाव मावबादिखौनो होदों होननानै पुलिसआ बुंदों। आरो मावबादिया सासे गावथारजादों। आरो गोबां मावबादिया पुलिस रेड खालामना खारना गदों होननानै पुलिसआ बुंदों। दा गथिखे बे मावबादि दङ होनना बुंनाया बे जोङो आं बुंनाय बा जोंनि टिमा बुंनायनि बाथ्रा नङा। मावबादि दं होननाय बाथ्रा बे पुलिसफोरनिनो बुंनाय। पुलिसआ बुंदों मावबादि दं, गोबां मावबादि खारना गदों। दा बेखायनो जायफोरा बे हाग्रा ओनसोलाव सिलाय बाननानै थानाय, सिलाय लानानै गिदिंनाय नुदों, खोन्थादों, बिसोरखौ मावबादि होननानै बयबो मानसिफ्रा सन्देह खालामदों। बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जों रिकुवेस्ट खालामदों, खावलायदों, जाहाथे जेसेबां बे हाग्रा ओनसोलाव हाबनानै दं अस्त्र लानाय, बिसोरखौ हमनांगौ, बिसोरखौ एरेस्ट खालामनांगौ। आरो जेब्लासिम बिसोरखौ हमनो हाया, जेब्लासिम बिसोरखौ जों बे जायगानिफ्राय फोजोबनो हाया, अब्लासिम बे जायगायाव सान्थि गोजोना फैनाय नङा जों सानो। मानोना बिसोरनो बे जायगायाव सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर' बिरुदि खामानिखौ मावहैयो। बर' बेरेखा दिनै सावथालफोरनि गोसोआव सोना होदों। जोंहा सावथालजों बर'जों खुनु क्लेश जानाय बाथ्रा थानो नाङा। सावथाल बर' बे जायगायाव जों जि समनिफ्राय दङ,
खोब माने मिलाप्रिति जों दङ अनलायनानै जों दङ दा बे मिलाप्रिति अनलायनाय बे परिबेस जों लाबोफिननांगोन खिन्थु जेब्लासिम बे उग्रबादि मानसिफोर थागोन बिसोरनि गेजेराव बे उग्रबादि मानसिफ्रा बिसोरखौ थुलुंगा होबाय थागोन जोंनि बेरेखा खामानि मावनो थाखाय आरो बिसोरनो जोंनि गेजेराव क्लेसिं लाबोबाय थागोन बेखायनो जों गभर्नमेन्टखौ जोङो माने खावलायदों जाहाथे गभर्नमेन्टआ बिसोरखौ हमो बिसोरखौ एरेस्ट खालामो आरो फरेस्ट ओनसोलाव जायफ्रा इलिगेल भाबै हाबनानै दं बाहेरनिफ्राय फैनाय बिसोर जाहाथे उच्चेक खालामो जों बेखौ दाबि खालामो आरो बेजों लोगोसे जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ जोङो खावलायदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे स्ट्रंलि एक्सन लायो आरो जोंनि बिटिसि सरकाराबो जाहाथे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मावनायाव जाहाथे बिसोर बिथांमोनाबो हेल्प होयो बिथांमोनाबो माने सहाय खालामो आरो इभिक्सन खालामनायाव बिथांमोना डाइरेक्ट माने फरेस्ट डिपार्टमेन्टखौ थोंजों जाहाथे बिथोन होयो जों बेखौनो बिटिसि सरकारखौबो जों खावलायो माने फरेस्ट राइट्स एक्ट 2006 बे राइट्स एक्ट बादियै खामानिखौ मावनांगौ जों बेखौ लुबैयो दा ट्राइबेल मानसि जों बर' फिसा बे जायगानि जों थागिबि फिसाखौ जोंनि सरकारा एसेबाबो एफायैखौ जोङो माने नायलायगोन सोरबा जुदि खोब गाज्रिखौ एनक्ल'ज खालामदोंब्ला जों बेखौ दस्रा जायगायावथ' लांनानै थिप खालामनो हायो बेखौ होख्रांलायनाय इभिक्सन खालामनाय जानो नाङा ट्राइबेल मानसिखौ बिदि अननाय खालामा आरो गथे जों बिसोरखौ दस्रा जायगायाव शिफ्ट खालामनायनि बेबस्थाखौ जोंनि बिटिसि सरकारा माने लानांगौ आरो 2005नि जायनाखि 13 डिसेम्बर बिसिम जायफ्रा थानायनि लेखा दंखायो बे लेखा थानाय ट्राइबेलफोरखौ रावबो जेबो खालामनो हाया मानोना आयेनाव जोंनो फरेस्ट राइट एक्टआवनो होखादों खमथा होखादों 2005नि 13 डिसेम्बरसिम जायफ्रा दंखायो बिसोरखौ बे जायगायाव सेटेल खालामनांगौ बिसोर थानो होनांगौ न' बां बानायनो थानायनि बेबस्था खालामनांगौ बिसोर आयेनाव दं गथिखे जोंखौ जायफ्रा लेखा दङ 2005नि 13 डिसेम्बरसिम बेखौ जेबो खालामनो हाया बे थागोन आरो बिनि उल्था जायफ्रा जों सावथालनि बाथ्रा बुंदों सावथालफ्रा बे जायगायाव ट्राइबेल नङा बे जायगानि थागिबि नङा बिसोरो जों माने झारखन्डआवसो बिसोरो माने एसटि जोंनि जायगायाव एसटि नङा दा ओंखायनो बिसोरो जुदि बे हाग्रायाव थायोब्ला हाग्रायाव दंब्ला बिसोरो माने 13 डिसेम्बर 2005नि मोनथाम जेनेरेसन सिगां थानाय जानांगौ हाग्रायाव मोनसे जेनेरेसनाव 25 मोनथाम 75 बोसोर जायो दा 75 बोसोर जानांगौबा बे 13 डिसेम्बर 2005निफ्राय अब्ला 1931 30 बे जायो आरोखि 1930 1931 बे बोसोर गोलैयो आरोखि बेखायनो बे बोसोराव दंना गैया बिसोरो बेखौ नायनांगौ आरो बे बोसोराव जुदि बिसोर हाग्रायाव गैयाब्ला जों होखारनांगौ इभिक्सन खालामनांगौ जों बेखौ दाबि खालामो एस पार फरेस्ट राइट्स एक्ट बेखौ बियो